एसे थाब थाब बानायलाय फुजारि बोरैबा जोंहा बाबानो फैनांगौ दिगदार जागोन। र' फिसाफोर एसेबां आथु बिथु जाया हाबाया एसे धोर्ज'। साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। नै नारखो खामानिया जाबायबा आंनो बाइकआव हरफिनदो थाबैनो। नै बेखौनो बुंबाय दंना आङो जायाखैलै जोबाखै दाबो आं माथो बुंबाय दं दाबोनो हाबा होआखै बुंबायना आंखौ बोरै जानांगौ आंना हिनजाव खाफिनबालाय। आं मा मिन्थिगौ जेनेबा आंथ' बाइकखौ नांसिगौमोन ना एफा गोबाव बाइकखौथ' आं नोंनो हरबाय थानो हायाना आंनो बाइकआ थाबैनो नांगौ। मोनगोनब्रा बे खेबसेखौथ' नों हेल्प होथारदो ना आं बेलेग राहासो लागासिनो दङ। नै आसोला मन्दिराव हाबा लानो नागिरदों हाबा लाखांबाथाय मोनगोनब्रा बाइकखौ हाबा लानो होथारदो खेबसे हाबा लाखांबाथाय बे हिनजावा खारनो हानाय नङाना बेनिखायनो हाबा लानो होथारदो। ओमफ्राय हाबाखौलाय मालाथो लागोन हा होद थाबैनो ला मन्दिराव लाहैदो नङाबा जों खालामनो हागोन ना जोंबो थांगोन ना जों खालामनो हागोन ना मा टेनसन लादो नोंलाय हिनजाव लाना फैदो हाबा होनांसै जोंबो थांफागोन ना। आच्छा थांफामारगोनथ' बिदिबाथ' हामथारबायलै थेंकिउलै आसोलफोर दे होमबालाय आङो हिनजावखौ लाना फैनोसै दाहायनो ना मा होनो थगायना डाइरेक्ट मन्दिराव लांना हाबा हैनोसै हाबा लायनोसैब्रा हाबा खालामनांगौ आंखौ रायलायना होदो फुजारिजों आंथ' रायलायनोबो रोङालै। दे जायखिजाया लाना फैदो हाबा होनांगौबालाय होना होनोसैब्रा माथो। जों सिगां थांग्रोनोसै सानैजों नोङो ओमफ्राय बाइकजों लाना फैदोब्रा हिनजावखौ हारसिंनो बाइकजों लाना फैदो नोङो हिनजावखौ डाइरेक्ट मन्दिराव। ओमफ्राय बबे मन्दिरावब्रा? है जायखिजाया फिसा गिला मन्दिरावबाबो होनोसैब्रा जायखिजाया लानाल' फैगोन नों हिनजावखौ। महामाया मन्दिराव थांसैसौ माना मा होनो? नोंनि गोसोब्रा बबाव थाङो जोंथ' थांफागोन ना जों हाबाखौल'सो खालामना होगोन जों खालामाब्रा जों हेल्पसो होगोन ना मालाय फुजारिया बनायना होगोन। होद जायखिजाया हिनजावखौ लाना फैनोसैलै नोंसोर थांग्रोदो होमबालाय जायखिजाया बबाव थाङो दा खोन्थाहरबानो जाबाय। दे थां लाना फैनांगौलै। नै फाग्लि बाबायाथ' जोंखौ थाब हाबा होआ थौ मन्दिराव थांसै आंना लोगोफोरा लेंहरदो मन्दिराव हाबा होना होयोनो थौ थांसै खारख'लांसै जा सानैजों। ओमफ्राय बाबाया राया नामा बाबाजों रायजागोन दिसं जोंलाय रायनाय रायिखौ बाद दोनलै हाबा जानोसै बालि मा एफा गोबाव हाबा होआलासिनो दोनबाय थाबा थागोन नामा सोरबा थौ थांसै आंना लोगोफोरा लेंहरखादो हाबा होना होयोनो मा टेनसन लादो नोंलाय। ओमफ्राय बबेयावथो थांनो नागिरदो दालाय? जेराव थांगोन नोंलाय मा सिन्था खालामदो थौ फालु ना। मा एफा गोसा सलायहाय बाइकखौलाय एसे लासै सलायना मा एफा गोसा बबावबा खारां मा बाइकखौ लासै सलायो नामाब्रा लासैसिनो थै थाब थांनांगौ थाब मोनहैनांगौ आंना लोगोफोरा सफैबाय थाब मोनहैनांगौ आरो दा बाबायानो नांगौआ जारलासो जागोन। एसे थाब थाब बानायलाय फुजारि बोरैबा जोंहा बाबानो फैनांगौ दिगदार जागोन। र' फिसाफोर एसेबां आथु बिथु जाया हाबाया एसे धोर्ज' हमनांगौ एसे सम लागोन। हाब आं नेनो बाथारबायलै एसे थाब बानायना हर रायसना थाबनो रायसना फोजोब हाबाया। र' फिसा बिदि नङा एसेबां थाब आथु बिथु हाबा जाया रावनाबो एसे धोर्ज' हमनांगौ। हाब नारखो मा नोंनालाय धोर्ज' हमब्रा जों दंना थाबनो जागोन ना हाबाया जाम्बालाय। दा रायसनियावबो मोजां रायसनाबा दा माबा माबि गोरोन्थि रायसना हरनांगौबा जुदा जागोन र' नोंसोरना मिथिबाय ओंखायनो सिरि था मोजां रायसना हो जाम्बालाय। देलै दे नोंसोरनो गोरों जा ओमफ्राय माथो थाबबो बानाया दे मा एफा लिजिबा बोरै जानोलै। एफा हथारै जाया फिसा हाबाया एसे धोर्ज' हमनांगौ मिथिबाय सेंग्रा सिख्लानि मोजां मोननायथ' बारा धोर्ज'आनो थानो नागिरा बिसोरना। औलै साला फाग्लाफोरना गरमद्राय खोमालै। लान्था मा जानला मोनला बखिबो दं नोंलाय गावनोसो गरम साला मालायखौ बुंदो हाद। हा ओमफ्राय नोंलाय माथो अथर्ज दसेखौनो थानो नागिरा फाग्लालाय एफा थाब जायाना हाबाया फाग्ला मालायफोरनादि सानथाम गाहाम जाबावोसो नोंनियादि दसेल' बिखौनो धोर्ज' हमनो हायाबा आरो सानथाम गाहाम हाबा होनांगौबा सेसलै नों। र'ब्रा हाबा जानायाव बिदि जायो नामाब्रा एसे मोजाङै जानांगौब्रा फाग्लाफोरलाय होद जायो नोंसोरसो। दे फुजारि दे थाबनो बानायना होदो हाबाया दे जागायदो। सिरि था बयबो। सान अखाफोर नायनानै समायखिरा लानानै बिसोर सानैनि गोथार जुलिखौ दिनै खुंफुंनो लानाय जाबाय। दिनैनि बे गोथार जुलियाव नारखो आरो मा नाममोनलै नोंना बेना हिनजावना मा नाममोन? आंनि नामा हायनास्रि। दिनैनि बे सानाव
नारखो आरो हायनास्रिनि गोथार जुलि सान। जायासै खोमालै रायसननाया रखरा माथो बोरैबासो खोनाबायलां। ओइ नारखो सिरिथाब्रा मा जायाखै जालाबायो फुजादिनि रायसननाया जायाबा बोरै जानोलै गावहासो अस्थारलै। हात मा बुंदेरबाय थायो रायसननायावलाय हात बिदिबा दानो हाबा साबा होनाय नङालां होखारहरगोन आं बाराबा। ओइ बिदि नङाब्रा बिदि नङा दे रायसनफिनदो दे। दिनैनिफ्राय नारखो आरो हायनास्रिया गोजोन संसार जानो थाखाय थियारि जाबाय आरो सानैनिबो दुखु आफोद खैफोद जायोब्ला हायनास्रिया नारखोखौ नायफिननांगोन नारखोआ आरो हायनास्रिखौ नायफैनांगोन। बेनिखायनो सानैनिबो गोथार जुलिया दिनैनो जानानै थांगोन। आं बारा मोजां मोनासैलै रायसननायखौ एसे मोजां रायसनब्रा फुजारि। हात दाख्लैसो जाब्रबदों नामाब्रा फुजारियालाय नोंथ' पानिपुरि एथम्बमासो फानोमोनलै माबोरै फुजारि जाफैफिनलायखोब्रा हात गद मोनासैलां। नङा फिसा आं फुजा समाव पानिपुरिबो फानो आरो बे देवालि समावबो आं खरसानि थाखाय बेबायदि बमा फाननायखौ खामानिखौ मावदोंमोन नाथाय आं बे मन्दिरावबो फुजारि मावो। हात बोरै जाखोब्रा घटनायालाय जागोन नालाय दिनै हाबाया बिदिबा। ओइ सिरिथा जायखिजाया हाबाया जागौबानो जाबायना बे मन्दिराव मा टेनसन लादों नोंलाय दे रायसन थाबनो फोजोबना हो हाबाखौ। बिदिब्ला खोनासं नोंसोर दिनैनिफ्राय अराय समनि थाखाय सानैजों जयै रुजु रुमु अरलायना संसार जानो हासिगोन। नाथाय नोंसोरो दिनै बिमा बिफा गारजेन लाना फैयालासिनो दिनै माबोरै बे मन्दिराव हाबा जानो फैखो? हाय फुजारि जोंना बाबाया हाबा होआनोलै मास मोनथामनि उनावसो हाबा होगोन बेनिखायनो डाइरेक्ट मन्दिरावनो थब्लं हाबा खालामफैखाबाय आं। मानसि खारखुमानासो फैदो आरो ना? खारखुमाना फैनायाथ' जाहैबायब्रा। मा बुंबाय थादोब्रा नोंलाय मा सिन्था खालामदो हाबाखौल' होना हर बास जाबाय। हाबायालाय जोबगोना जोबाखैब्रा फुजारि हात थाब फोजोबना हरदोलै बेखौ। र' जोब्बाय फिसाफोर जोब्बाय फ्राय हाबाया जोब्बायानो दे नोंसोरना ओरैनो एसेल' नियम दंबावो। मा नेम दंबावोब्रा हात थाबैनो बानायदोलै। ओमफ्राय फुजारि हाबा होनायावलाय बेसे लायोब्रा फैसाखौलाय ना फैसा लाया फ्रि? औ हाबा होनायाव फैसा लायो नोंसोर दान होलांनांगोन। हात बेसेब्रा हात आंनाव फैसा बारा गैयालै खलेबा। बेसे लाबोदो नारखोआलाय? आंनाव दायो 1000 दंलै बिनिफ्राय बारा गैया। बे 1000 जानाय नङा नोंथांमोना हाबा होफैनाय हिसाबै गासै 5000 रां दान होलांनांगोन मिथिबाय? रखरा मा 5000 गाहामलै हात फुजारिनाव 1000 दंलै आरो बिबो बाबानिफ्राय खावना लाबोनायसो। बिदिजों बोरै जानो फिसा? है साला फुजारियानो लुटिगासो नामाब्रा जों होलांगोनब्रा जायखिजाया। दे हाबानि गासिबो जै होना होदो। जै नारखोनि गोथार जुलिनि जै